दिनै 18 मे बर' बिजों सान। दिनै दाब दाब ओनसोलफोराव बर' बिजों सान फालिनाय बायदिनो परबजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायावबो फालिदों बर' बिजों सानखौ। क'क्राझार जिल्ला परबजरा महकुमानि सिङाव थानाय परबजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावख'आव दिनै 18 मे बर' बिजों सानखौ फालिनाय जायो। हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि आरो परबजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि अम्बिकागिरि हाज'वारिया। बेनि उनाव मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो मंगलाजरा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिमल कुमार ब्रह्मआ। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो बाहागो लाबावो परबजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि देबकान्त ब्रह्मजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय मावथिफारिया। बिथांमोननि बाहागो लानायनि गेजेरजों हाबाफारिया मेहेरगोनाङै जोबनानै थाङो। दिनै मोनसे बर' माहारिनि थाखाय मोनसे गोथार सान। जोङो बर' थुनलाइ आफादनि जानानै आरो परबजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै दिनैहाय बे गोथार बर' बिजों सानाव परबजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख'आव जोङो गासै परबजरा नाङैनो जोङो दिनैहाय 18 मे बर' बिजों सानखौ दिनैहाय जोङो फालिनो लादों। बेवहाय जों फुंबिलि समाव जोंनि परबजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गासै मावथि बिथांमोनहा बाहागो लाफैदों। बेवहायनो दङ जोंनि बारग' आफादगिरि बिथां देबकान्त ब्रह्म आरो आगुनि जोंनि नेहाथारि बिथां सुभाष चन्द्र नार्जारि बारग' नेहाथारि। लोगोसे बेवहायनो दङ जोंनि आथिखालनि मंगलाजरा प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे जोंनि परबजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिथाङा दङ। दिनै जोङो दिनैनि नैबे हाबाफारियाव जोङो गाजा गोमजायै खुंनो हायाखैबाबो दिनै जोंहा आफादनि नियम निथि बायदियै जोङो थिलेब लेबैनो दिनैहाय फुंबिलि समाव जोङो आफादनि फिरफिलाखौ बिरहोनाय जाहैबाय। बेजों लोगोसे जोंहा मुंख्लंफोरनि थाखाय जोङो बोसोरफ्रोमबो जेरैहाय मान बावबोदों बे रोखोमैनो दिनैबो जोंनि बर' थुनलाइ आफादनि जायफोर रमान हांखो सोमावसारनायाव रुंसारि जालांबाय बिथांमोनजों लोगोसे जायफोर जोंनि माहारिनि थाखाय राव थुनलाइनि थाखाय गावनि आगोमा जिउखौ बावसोमलांबाय बिथांमोननो जों गिबि गिबियाव परबजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिबाय। दिनैहाय जोङो परबजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादा बोसोरफ्रोमबो बे 18 मे बर' बिजों सानखौ फालिबोबाय थानाय जादों आरो बेवहाय दिनैहाय जोंनि बर' माहारिया रावबो मिन्थियै गैला जे 18 मेआ जे बर' बिजोंनि फरायसालियाव हाबजेननाय गिबि सान। बे साननिफ्राय दिनैहाय जौगानानै बुहुमनि फारफ्रोमबो बिथिङाव जोंनि बर' थुनलाइ बर' राव हारिमुवा जौगानो हाबाय। बिनि थाखाय जोङो जोबोद देरगानाय मोनो आरो दा दिनैहाय जोंनि बर' थुनलाइ जोंनि बर' रावा बिजों महरै गुदि फरायसालि गेजेर फरायसालि गोजौ फरायसालिनिफ्राय गोजौसिन फरायसालि आरो मुलुगसोलोंसालिफोरावबो बे जोंनि बिजोंनि गेजेरजोंनो फरायनो हानाय मोनसे खाबु मोनबाय। दा बेयो जोंनि बर' थुनलाइ आफादनि बर' रायजो राजाफोरनि नाजानायनि गेजेरजों दिनैहाय बे हाबाफारियाव सौफैबाय। दा बेनिखायनो जों दिनैहाय परबजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादाबो मोनसे गोथार बुब्लि आरो गोथार समाव जोङो बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। दिनैहाय आङो गुबैयै जोंनि परबजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय गासैबो फरायसालिनि फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोननो लोगोसे जोंनि परबजरा हालामनि गासै रायजो राजाफोरनो जोंनि परबजरा जिल्ला बर' थुनलाइनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिदों आरो दिनैनि बे गोथार सानाव बावैसो जानानै थांनाय मेट्रिक आनजादाव पास जानाय गोदानै जायफोर फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोनहा उथ्रिसार जानानै फैबाय। बिनि थाखाय आङो परबजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै बिथांमोनखौ गाहाम हामलायदों जाहाथे बिथांमोनहा उन फारसे फरायनो थाखाय आवगायलांनायाव जाहाथे मोजाङै मोजां जौगालांनो हायो। बर' बिजोंजों फरायनानै बिथांमोनहा जाहाथे गावनि बिमानि रावखौ सिबिनायजों लोगोसे गावनि जिउ दानायनि मोनसे मोजां राहा मोनो। बिनि थाखाय जोङो दिनैनि नैबे जौसांनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरदों। लोगोसे हायार सेकेण्डारियावबो जोंनि बर' बिजोंजों फरायनाय फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोननो आङो परबजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाहैबाय। आरो दिनैनि बे गोथार सानाव जोंनि मिरु बर' थुनलाइ आफाद जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो गासैबो प्राइमारि बर' थुनलाइ आफादनिफ्राय आङो परबजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिबाय। जोबथारनायाव गासै परबजरा हालामनि रायजो राजानो
आरो लोगोसे जोंनि आथिखालनि खुंथाय बिटिसि सरकारनिसिम गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय। फरायसाफोरनो गुन गोनां गोजौ सोलोंथाइ होनायनि मोजां खाबु लानानै फैदों रुनिकाटानि UN एकाडेमिया। रुनिकाटानि UN एकाडेमियाव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। चिरां जिल्लानि रुनिकाटायाव थानाय UN एकाडेमिया देग्लायनिफ्राय HS फार्स्ट इयारनि सोलोंथाइ होनायखौ जागायबाय। बे एकाडेमियाव आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखो एबा HS फार्स्ट इयारनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिनि फोरोंथाय होनाय आरो सोलोंथाइनि गासै गोनां खाबुफोर थानाय बे एकाडेमियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय आलादा आलादायै साखोन सिखोनै हस्टेलनि खाबु दं। गोसो गोनां फरायसाफोरा रुनिकाटानि UN एकाडेमियाव 11 थाखोनि थाखाय मुं थिसनोब्ला दानिफ्रायनो मुं थिसनलाय बिलाइखौ लानानै मुं थिसननो हासिगोन आरो बे एकाडेमियाव मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला 9706177397 नङाब्ला 9101444619 मबाइल नम्बराव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।